थांलायनांसिगोनलाय बिहाव बिखुनजोनि न'आव बारुरु थाय मा खि मोनजानोबा गोसोखांबाय थायो बे रखर हिनजावा खालि न' थै ओइ बिमा नै माबार जाबायना जायाखै ओंखारनाया मा लायो मा दाफखौबो सिन्दिं मोनामलायनाय बेखौ गानहां बेखौ लाहां आयनाखौथ' बा उनथिं नायलाय सिगांथिं नायलाय दै जत पत देलायनानैनो बान्दरिबाबो सुन्दुरि जानो नागिरबाय थागोन बेयाव हिन्जावा आंनि बिरि उखुन्दैजों थाम्फै होग्रा हिन्जावा आंनि बिरि उखुन्दैजों थाम्फै होग्रा खोनाफैगारगारगोनलै दख'ना सरि गामसा सरि आंनि हिन्जावा हत सरि दख'ना सरि गामसा सरि आंनि जाबाय जायाबा माथो आंलाय आरो एसे गारामाखौ स्रां मोननायनि ओरैनो टाइम पाससो खालामदोंमोन नोंहालाय ओंखारनो गारि माखौ रुनावगासिनो आंहालाय मा ओंखारनो दंब्रा अलरेडि जाखानाय हौवा मानसिफोरनालाय लंपेन्टआ थ्रोब सोबाय गस्ला गानबाय थाव फोनबा फोनबाय फोनाबा थाबाय बास ब्लड ओंखारदों सानजोब्बाय दाय माखौथ' एसे आथुर जादोंब्रा मुसुलफोरसो साखावगासेयावनो मोनहैगोन दानो ओमफ्राय राजाना ओंखारना जाबाय दहायनो जादों मालाय बेहा फेन गस्ला गाननानै ओंखारना थाखाबाय बेहालाय बिबि मोनाव थांनो होनबाथाय मोजांसो मोनखायो दे जोंबो थांहोलांसै र' बुस्थुआ माबाया मा होनो बे सालथे मोनासो जादोंना जायाखैथाय बिसोरबा फैदोंना फैयाखै मालायजोंलाय जोंहा मा लोब्बा जोंहा मोनहैग्राबानो जाबाय बिसोरहालाय लेरे थेरे दानो फैखाया बिसोरो नोंहासो खाथिबाबो ख्लाब आथुर दे माबार थांसैलै बिमा आथुर जानाङा नों बारा रागा जानाङा नों बाराद्राय टेनसन दाला नों दानो मोनहैगोन नों सानोम्फानि न'आव नों सानोम्फानि न'आव सुपार हिट बरिया जादो दे खनलाव आं निजेनि दिं तां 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 खिने तां दिं तां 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 खिने तां असभ्य गथ' साला जघन्य मा मोनफैदों बेयावलाय माथो आबै लाहानाव थांनो होननाया मा जाखो नोंखौ लांफाया न'आव थाबाय था नोङो थांबाबो दा खायसोसो खालामबाय थागोन मोनजाहैगोनबा मा लिंबाय थागोन टेक्सि ड्राइभार आं बाक्सा जिल्लानि साका गलायनाय साखावनो हायो आं हिन्जाव गैयाबा गथ' गैयाबा दानो बिरलायगौमोन दानो साखाजोबगौमोन टरपे खाब जानाय बायदि मोनाखै बे मानो जाया बेलाय रोजाबानो जायोब्रा बिमा बड'लेण्डनि हांगाटिक बे खाथिङो आंबो लासै सोलाय बारा आथुर जानाङा दानो मोनहैगोन खालाय मा आबौनो आंहा गस्ला गांसे बिनांगोनलै थाब थाङाबा मालाय सालथे मोना मोनफैबायानो खोमा बिसोरनि जाखान्दा आग्लायखान्दा अख्रुबखान्दा सेराखौ जों जाहैनांगौ मोनफैखायाखै खोमा दे बिसोरबो आरो जेरैबायदि लेजि बिसोरजोंलाय आरो जोंहालाय मा लोब्बा मालाय फैगोन जागोन थांगोन आरोलै मालाय टाउनाव थाग्रा मानसि खोनासं जोंहाबो दुगानायखौ खम खालामनाङा खिन्थु बिसोर टाउनाव थायो होननानै दुगा बुंना लानो हागौ जोंहाबो लेभेलखौ खम खालामनाङा बिमा गैखौबो दं होना लाथार नङाब्ला नैबे गुसिंग्रा बिजनेसमेननि सनमाना थानाय नङा बे सानथाय सालथिनि लेभेलखौथ' मिथिखायो आं माबायदि साख्रि मावो होननानै देखायनायानो बाराद्राय बेखायनो जोंहाबो लेभेलखौ खम खालामना दै बिमा जाहाथे बिजामादैफोरनि गेजेराव नैबे गुसिंग्राया बेस्ट बिजामादैयाव गोग्लैयो दे जागोन दे थौ हा न'खरफोरावलाय मोजाङैनो दंबा जावैसो दङ आफा बरिया फाय सलिड मोजाङैनो दं आलोयैनो दं आफा दासान्दि दे जावैसो हा माइफोरखौलाय गायखांदोंना गायखायाखै जाखो माइ दास' नैबे नों जामादैया बेफोरखौ नायबाय थाग्रा मानसि नङा मालाबानो ट्रेक्टरजों हालौबाय खरखे गायला गायसि स्लिम खतम बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय जावैसो बोथोरफोरखौबो बारा नेबाय थाजाया नालाय मालानि समाव मा अखा हागोन ना हाया गेरेन्टि गैया बेनोथ' आफा टेनसन लाबाय थायालां बेफोरलाय मा फिसा खामानि नर्मेल इजि खामानि खथ' गेदेर प्रजेक्ट आखायाव लादों आङो मावनो दा
बेफोर प्रजेक्टआ जाफुंला नैबे सामथाइखौ बुंनो नांला आरो अख्रां सायाव न' लुनो ना हा सिङाव न' लुनो ना दै सिङाव लुनो गोसो बायदि हासिगोन आङो दे फिसाफोर मोजांल' मावना जा जानाय लोंनायाथ' मारा गुलि बेसे जानो आंनि न'आव एग्रे बेग्रे आग्लाय बिग्लाय फैसा थाखा ओंखामनि आलि बेदरनि आखाइ आमदानि दाउ अमा सैमाफोराबोथ' जाख'नो हाया आंनि न'आव बेसेराफ्रा खिगु लांलाय लायो अनेक दं आंनि न'आव माने आंखाल होनाय सोदोबानो फैया दे जाबाय जाबाय मा जानो मा लोंनो जायखौ इंराजियाव एबले एबले मा होनोमोनलाय एबाल एबाल एबेल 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 ना मा होनो बिदिखौ इंराजियाव हा ओइलाय सालथे मोना सफैबायानो माथो फिसाफोर मोनफैबायबो दे फै हाब सालथे मोना मालाबानो खावब्ला खावब्लि दंफैग्रोयो माथो औ सालथे दहायनो मोनफैदो जोङो नोंसोर जाबाय खासेव बायदि मानबाय फैयो जों जाबाय सेसा बायदि दाब्रायबोयो बहा फाथा मोननो देहाय नोंसोरलाय बहाथो हानो गुमै जोंजोंलाय हाखाया हानायालाय दहाय मा बुंदोंमोन आङो गारियाव एसे लेबेले बाथ्रा बुं लेबेल देखाय ओमफ्राय माजोंथो फैखो फिसाफोर कार लाबोदों आफा बै उनथिं दं कार माने बुस्थुआ माबाया आंबो बेलेगावसो दंहैयोमोन नालाय बिजनेसनि खामानियाव बेखायनो फैस्लाबनो हायैखाय आंबो लोगोखौ हेलिकप्टारजों दोनबोनो होबाय ओमफ्राय हेलिकप्टारजों फैनानै एसे माबा जाबाय आंबो न'निफ्राय ओमफ्राय कार लाना फैबाय बेयावनो एसे गोबाव जाबाय बाप आबै फै आबै सना दिनैसो नुदों आब'आलाय बोरै गुमै जागोन दै आबै जादै दादै ओइ बैनाय नोंब'आ ओरैनो थाया नङाना फैलायबाय नालाय माबा मोनसे संला माबा मोनसे मावलायबाय बे न' सिङाव दङ फैदो फिसाफोर फै न' सिङाव हाबफैदो आच्छा बाखि खबर माब्रै सालथे आंनाथ' जेबो बाखि खबर थाया थानायालाय सब माबाजोबखायो आं फ्रेस ताजा खबरानो जा बाखियानो जा जोंफोरना मोजां जाखायोलै सालथे दे सालथे ओमफ्राय सालथेनालाय माबोरै खबरफोरा जोंफोरलाय आरो नोंसोरनि सायाव थाखायो जोंफोर साख्रि आवलाफोरजोंलाय नोंसोर बहा हानो नङा होनबा सालथे है दाथ' आं लकडाउनखाय टेनसन गैया उन्दु जागासिनो टेनसन गैयालै जोंना सालथे नोंलाय माथो खालामगासिनो दासान्दि सालथे जोंफोर ओरैनो बेकार उन्दु थाग्रा नङालै सालथे बिराद बेस्थ'आव थानो गोनां जायो बिजनेसनि खामानि नालाय फैसा थाखा बुहुद हिसाब खालामबाय थानो गोनां जायो नै दाथ' आरो गेदेर कन्ट्रेक्ट मावनाय दं आंहा बेफोरनि बिला जाबाथ' बा बिजामादैफोरनि गेजेराव आंनो टपाव थांगोनलै सालथे होनब्लाबो जों साख्रि आवलाफोरजों हायालै सालथे हे सालथे नों मिथिया नामा बिजनेसमेनजों साख्रि आवलाफोरा पात्ता मोना नोंसोरालाय फिक्स सेलारि बारायबाबो बोसोराव गरसे गरनै बारायगोन बिजनेसमेनालाय मा आनलिमिटेड इनकाम सानसेयावनो लाखबो जानो हागौ कररबो जानो हागौ होनब्लाबो नोंसोरनिख्रुइ जोंफोरनि स्टेटासा बेलेगलै जों नोंसोरनि बुहुद आपग्रेड लेभेलाव थायोथ' ओइ सालथे आं साख्रि मोन्दोंमोनथ' बिजनेस मावगोन होननासो साख्रि लायाखै आङो नङाब्ला बै मा होनो बै गान्दुला बायदि बिरग्रायालै माबा एयारलाइन्सआव बै हेलिकप्टार ना माबा होनो प्लेन होनो बिनि गां हुगारग्रा साख्रि मोन्दोंमोन आङो बै हेलिकप्टार ना माबायाव गां थाया होमबा बिनि गांखौ हुगारग्रा साख्रि मोन्दोंमोन आङो नंथारालै बे थगायखादोंलै नों सालथे ओइ थगायाखैलै सालथे आरो आं बै माबायाव साख्रि मोन्दोंमोनथ' मा होनो बै सेरेनाय बादि माबायालै सेलामाला बादिया माबायाव ट्रेन माबायाव रेलवेयाव बेयाव ट्रेन सालायग्रा माबाग्रा ड्राइभार मोन्दोंमोन आं थाङासै बोरैबा सौग्रावलाबायगोन होननानै सौग्राना जलाबायगोन होननानैसो थाङासै आं गिनानै बाथारबाय आं नोंसोरनि रायलायनायखौ खोनासंनो दुगा लाफा दुगा सानैबो एखे दुगा नङाब्रा बैनाय आया बिसोरलाय सानैया गथ' सानैखौ नायालासिनो गावसासो माबा खावथं जिरायगासिनो मालाय बाहेराव गेलेबाय थानायखौ नुवाखै बिदा बिनानाव लोगो मोनलायबाथाय बिराद मोजां मोनलायथारो बिसोरो गेलेबाय थाखायो जोंहानासो राजाया बेयाव फैनानै जाम्बा जाथारसिगोनहाय न'आव थाब्लाथाय ओंखारनोनो मोना बे फरायबाय थानो होयो आं फरायबाय थानांगौ जायो जोंहानाबो आरो रानिया फरायनायाव बिराद मोजां गथ'आ टिउसनानो टिउसन होगासिनो फुंनि बेलासिनि सानफ्रोमबो दोनहैबाय थानांगौ जोंहा बाबुआ टिउसन लायाबाबो रोंजोबखागौहाय गथ'आ देबारथ' क्लासाव हाइस्ट रल नाम्बार मोनदों 50 मानि रल नाम्बार मोनदों गथ'आ स्कुलावबो स्कुल अल इंलिस रायलायो बिसोरो जोंजोंबोथ' इंलिस हिन्दील' रायलायो जोंसो बुजिस्राया जोंहाबो रानिया बिदिनो टिभियाव हिन्दी इंलिस कार्टुन नायनो रोंजोबथारबाय नंगौ माब्रैलै ओमफ्राय मानोथो फन हरथारा नोंलाय आब' एसेबो गरदनि सुरुबनो होफैथारा नामाब्रा सालथे सालथे एसे एनै लोंनो मोननांगौमोन ओइ रानि बिमा एसे माथा मारि मा बिदि दंफां मुरा बायदि जिरायना थाबाय जानांगौ नामा रहाय मा नोंसोरबा लोंनायनि दावराव आया दंना गैया बेबा
ओरैनोबाबोथ' आङो सालथे बारा खम दामनि बुस्थुफोरखौ लोंखाया जौ गिसि जौ गोरानफोरजों बारा मेल गैया आंहा बे ब्लेक डग व्हाइट डग रेड डग ब्लु डग बेफोरखौसो लोङो आङो बुरजा दामफोरनिफोरखौसो आंबो बारा खमनिखौ लोङा लोंनायालाय हे नंगौ खिन्थु मोनथारियावलाय मालाबा लानांगौ जायो आरो लोगोफोरजों सेब गांथारबायलै आंखौबो फन हरबाय था आब' मानो खबरखौ लाया गावस्रा जोंसो लासाबबायो सोलाबथारा होनबायसै बिनानाव साख्रि आवलानि हिनजावखायनो एसे स्टेन्डार्डआव थानो गोनां जायो जोंफोरा मालाबा पार्लाराव थांनाय गथ'खौ स्कुलाव दोनहैनाय लायनाय संनाय खावनायावनो सानसे दिना थाङो नोंसोरलाय मानोथो खबर लाथारा जोंहाबो बिदिनोसै एसेबो समखौनो दिहुननो हाया थेवबो हाय रानिमोन आयु मा मोनगासिनो नोंसोर बेयावलाय न' फैबाबो एसेबो मावफाना होफैथारा राजादिसो खावथं गुदुं जिरायगासिनो थांनिहाय थांनि न'आव फैबाबो बिदिनो बिसोरो बिमानि मावनायखौल' नेबाय थायो सिख्लायावबो बिदिनोमोन बिसोरो नों माव आं माव थाङै थुयै बिमायासो मावजोबनो गोनां जायोमोन दाबा बिहाव बिखुनजोनि न'आव माबादि मावना जायो इसोरासो मिथिसिगौ खम जारला जालायबाय बेना दसे जिरायबानो जायो गोदो उन्दैयावबो मावना जाहोबोबाय नोंसोरखौ दाबो मावना जाबाय थानांगौ नामा रावबो गैया होनना मिथिनानैबो सोरखौ लामा नायबाय थायो स्रां स्रिं मावना जाबानोथ' जायोना औ आइ मावबाबो गैया दे माबार मावरा संबाय हारसिं हाख'वा आरो मा दख'नाफोरखौथ' गानानो दख'नाफोरखौ गान होबाय थायो आं बेसे मानिखायानो बिसोरो दाबो सिख्लाग्रा बायदि मोनदों बिसोरो औलै आयै आंबो जाहानिखौ गाननो होबाय थायो बाथ्राखौनो मानियाब्रा बियो हाय सैमा बारा खोथा बुंनाङा नोङो सोरनि न'आव थानानै खोथा बुंनाय बायदि मोनदों नोंलाय सोरथा देख' गरम जाबायानो जेबो बुंनो हाया फाग्लासो जोंहानाबो मानिथारालै आयै माबा आंजों सौलायफिननोसो नागिरबाय थायो उन्दैनिफ्रायनो आलो आलो देरनाय नालाय अख्रा गोजाखा बिसोरो जोंहानाथ' आं 80 डिग्रियाव थाना बाथ्रा बुंबा बियो 90 डिग्रि 100 डिग्रियाव थाना बाथ्रा बुङो फाग्लासो हाय सैमा दंला नोंखौ मा होनदोंमोन आङो सोरथा होनदों ना दानो खिथाव खिलाना खानांगोन नों बेटा बारा खोथा बुंना देख' जालायबायानो मा होनो देलाय बिदिखौ